हादरसायाव दैबानाया खालामबाय सुबुंफोरनि जिउखौ हालाय हाफाय गोबां सुबुंफोरनि जिउआव लाबोबाय बुंस'हायै दुखु जारला मिथिंगायारि खैफोद दैबानाया सोरबाबा जिउ खोमानांबाय सोरबाबा आंगोनि न' बां आबाद फोथार सिलिंखार जानांबाय जाउनाव सैनांनाय सुबुंफोरनि मेगनाव आरो मोखाङाव दुखुनि सायाया साग्लोबनो हमदों थिग बेबादिनो धेमाजियावबो जानांदों दैबानानि जाहोनाव आलाय सिलाय सुबुंफोरनि जिउ राहा सेरान दैमानि माथावरिया बायनानै बोरिमुरि बर' गामि आरो मास्क'वा गामिनि गोबां नखरफोरनि आबादफोरा जालांबाय सिलिंखार थांनाय 3 आगस्ट खालि अरुणाचल प्रदेशनिफ्राय बोहैबोनाय दैया हरखाबै सेरान दैमायाव लोमसावनायनि जाउनाव मिसामार गामिनि पन्चायतनि बोरिमुरि बर' गामि आरो मास्क'वा गामियाव दैबानाजों गासै 120निबो बांसिन नखरफोरा गोबां खहा दासिमबो 85 नखरनि सुबुंफोरा सानजारि नोगोराव थानाय एसपि बर' जौसिन गेजेरारि फरायसालियाव रैखाथि बादा एबा रिलिफ थानो गोनां जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला दैया दासिम रानदोंब्लाबो न'आव थाजानायनि थासारि गैया फोरमायनाय बायदिब्ला बोरिमुरि गामिनि सन्थला केरखाटारिनि 5 बिगा माइ आबाद फोथारा दासिमबो दै सिङावनो दं होननानै फोरमायदों सैनांनाय सुबुङा खहा जानायाव बिथाङा खाफाल हमनांदों आरो आबाद बिफान आरो आसाम सरकारनिफ्रायबो अनसुंथाइ नागिरदों आबादारि सन्थला केरखाटारिया गायजेननायनिफ्रायनो बिदिनोखा गायनाय टाइमाव एसे मोजाङानो जादोंमोन दैया गैथ'वामोन बेनिफ्राय बिनि उनाव जेनेबा सप्तासेसो थानानै जि हानाय नै दिनैसिम आरो रानखायाखै खनसे बियो दा बांसिन दैया मानि थाखाय जादों दैया बांसिन मानो जादों होनबा दैमाखै बोहैनो हाला आरो दैमानि बे माथावरि जिथुनाखि इयो माने फिसा बिदिनो 100थासो बायफ्लंना दं आरो माइ गेजेरखैजाबो बिदिनो दैमा बायदिनो जाबोबाय बेनिफ्राय आरो जिथुनाखि दैमाखै बोहैगौमोन दैमानि दै जिथुनाखि गुवार बियो खोब जाथारबा 1.5 मिटारसोल' जागोन आरो हाग्रा गोजा बिनि जाहोनावनो माने बे दैया जोंनि बे माइ आबाद फोथारखैजा फैग्रा जाबाय बेसेसो गोथौ दैमाया ओरैनो हान्थुसेल' दा बेवहाय बे बान्दोआ बायफ्लंबाय दा बायफ्लंबाय 100थासो दं नोंथांमोना नायनो हागोन ओरै फारसेनिफ्राय ओरैनो नायनानै जेनेबा मा सिस्टेमाव बायदों होनबाना नोंथांमोना निजिनि मेगनजों नुगोन आरो थांनाय बोसोराव एसे खममोन खिन्थु ओरैनो लोमलाबायनाया जायोमोन आरो होमबाबो दसेनो रानलाङोमोन खिन्थु देग्लाय अभार खै बिगासो गायदोंमोन नों माइ आबाद आं इयाव 4.5 बिगासो गायदो 4.5 बिगा गायनायाव दा मथा-मथि 3 बिगा नङाबा 4 बिगासो थांबाय आरो दैदो मथा-मथि माने खना खनला फुरानैखौनो हमना ला ओमफ्राय बेयो सानबेसे जादों माने गायजेननायनिफ्राय दासिमाव लागै 1.5 माससो जाबाय एसे रानखायाखै माने आरो दा गायफिननोबो नों खोथियाबो मोनला बयबो गायजोब्बाय आरो सोरनाव खोथिया नागिरना मोनबावनो दा बेनि थाखायनो माने बिदिनो दोननांसिगोन आरो दा नोंथांनि जेनाखि आबाद खहा जानाय बेखौ सरकारनि आबाद बिफान नायथिंग्रा बे एग्रिकालसारखौ मा खालामो बिसोरनिफ्राय बिथांमोना जि एसे हायो माने अनसुंथाइखौ होबा जों गोजोननाय थागौमोन बेखिनिखौनो नोंथाङा बे आबादखौनो मावनानै जिउ राहा खुङो आं बेलेग आबादथ' मावखाया आंनि माइनि आबादानोसै आरोना बेल'खा मावनानै जिउ खुङो दा बेवहाय माखासे दाबो नोंसिनि माखासे न'खरफ्राव दाबो दैया लोमनानै दं ओरैनो गामियावथ' दा जेनेबा फ्राय न'खरा इयाव 20 घरसो दैयावनो दं ओंखाम संनाय खावनाय खुनु माबा गैया माने जानो थाखायबो सान्थि गैया आरो जागोन माबोरै संगोन माबोरै ओंखामखौथ' जेनेबा न'आव माबाबाय ओमफ्राय जेनेबा खायसे गेस गोनाङासो संनो हाबाय बोरियाव लांनानै गेस गैयियाथ' बनजोंनो संनाय जायो नालाय दा बेफोरो बिराद खस्थ' जाना दं बेनि थाखायनो जेनेबा सरखारनिफ्राय बिथांमोननोबो जाहाथे एसे एनै अनसुंथाइखौ आंनिफ्राय होजानो लुगैयो आरो माने रिलिफफोरखौ इयाव बायनायाथ' दा माने 100नि बारगोन माथावरि बायफ्लंजोबनाया माने जेराव मेराव बायनानै माने दैया जोंनि गामिखै थांदो आरो बोरिमुरि गामिखै दाबो दैया राननायनि माबायाव लायाखैना दैयाथ' दाबो रानाखै नै दाबो बोहैगासिनो दैया ओमफ्राय न' बांफ्रा जेनाखि दै हाबनायफ्रा दासिमबो बबेबा न'फ्राव दैया हाबना दंना दैयाथ' दाबो जोंनियाव फ्रायानो माने न'खराव दै हाबजोबनाय गोजा ओंखाम ओंख्रि संनो हाया खस्थ' आरो माने न' सिङावबो दै जाजोब्बाय नालाय संनो खावनो खस्थ' जादों दा दैया रानगोन माने 1 घन्टा जुदि अखा हायोबा माने अलरेडि दैया माने जाबोजोबखायो माने आरो जाबावगोन माने जेसेनि सान्दुं दुंबाबो थब राना दैया खिन्थु 1 घन्टा जुदि अखा हायोबा बिराद थबनो बारायफिनो आरो दैया
बिदिनो माने बिराद खस्थ' होबाय दं दै माथावरि बायनायनि थाखाय बेखौनो लुगैदों माने सरकारा नायनानै माने जोंखौ एसे सहाय होयो नामा होननानै बेखौ लुगैदोंमोन आरो दैमानि अबस्थाया माबायदि दैया जेनाखि दाबो गोथौयै जेनाखि गोथौयैनो दङ दैमाया दैमाखै बोहैनांगौमोन दैमाखै बोहैयालासिनो माने बाला फबजोबनानै दैमाया जोंनिखैसो थांबाय माने बोरै गामिखै बि जानो माने बे माथावरिया बेसेबां गोलाव बियो बियो 3.5 किल'मिटार बिदि जागोन गोलावा बे माथावरि बायनाय आरो गेजेर गेजेर बायनानै माने दैया डाइरेक्ट जोंनिखै माने थांखाबाय माने गामिखै माखासे न'खरफ्राव दाबो थाजानाय जायाखैना न'आव? थाजानाय जायाखै हाब्रुदो दैदो जाना दं माने थानो सुख गैयै संनो खावनो असुबिदा बिदि जाना दं आरो बिराद खस्थ'यै दं माने दाबोथ' जों माने फैनानै नुफैदों जिथुनाखि माथावरि बायनाय बे माथावरि बायनाय माने दैया थाबथायाखै बोहैगासिनो दं बोहैगासिनो मा फोरमायगोन नोंथाङा बेखौनो दा सरकारखौ आं सानो जे माने दै बोहैनो थाखाय माने माथावरिखौ एसे नायना होफैयोबा इमारजेन्सि जुदि नायनानै थाबैनो माने दैखौ जुदि माबा मोनसे राहा खालामनानै बन्द' खालामना होयोबा जों गोजोननाय मोनगोन बोरिमुरि গামিয়া बेखौ সান্দমান আৰু কি ক'ম আৰু আমাৰ চৰকাৰৰ ফালৰ পৰা একো উপায় অনুদান আমাৰ এইটো দিয়া নাই সহযোগ কৰা নাই তাৰপিছত আমাক এতিয়া বহুত ৰাইজে চৰকাৰে ক'ব এনে মিছাকে কৈছে আমি দেখাবলৈ আহিছোঁ আকৌ বহুতখিনি মহিলাসকলে পানী পাৰ হ'বলৈ ভয়তে অহা নাই আমি আহিছোঁ সিহঁতে ভাবিব মিছাকে কৈছে আমি দেখাবলৈ আহিছোঁ চৰকাৰে যাতে বিশ্বাস কৰে নে নকৰে আমি দেখাবলৈ আহিছোঁ আমাৰ চিমন চাপৰি এৰিয়াত বানপানী হোৱা নাই বুলি কৈ থাকে সিহঁতে আমি দেখাবলৈ আহিছোঁ তাকে আমাৰ গাঁও এতিয়া দুখন গাঁও এতিয়া আমাৰ চিমন চাপৰি বৰিমুৰি মাছখোৱা দুইখন গাঁও কিমান আমনি হৈ আছে সেইটো পানী আমাৰ এতিয়ালৈকে কমা নাই ল'ৰা ছোৱালী স্কুল যোৱা ৰাস্তা এইবোৰ স্কুল যোৱা ক্লাছ এইবোৰ বন্ধ হৈ গৈছে আমি দেখিবলৈ পাইছে যে মানে যিটো মাথৰি ভাঙা তেওঁলোকে পানীটো মানে নন ষ্টপ গৈ আছে তাৰ বিষয়ে কি ক'ব আমাৰ সেইটো ভুৱন প্ৰভুৰ ওচৰতে অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ সহযোগ লাগে বুলি সোনকালে আমাৰ সহযোগ কৰক আমাৰ সেইটোৱে আৰু সোনকালে আহি পিনে হেৰি ভুৱন প্ৰভুৱে আহি চাব লাগে বিশ্বাস নকৰিলে আমাৰ চিমন চাপৰি পানী নহয় বুলি কৈছে আহি নিজৰ চকুৰে যদি আহি নিশ্চয় দেখে তেতিয়া বিশ্বাস কৰিব আমাৰ দুইখন গাঁও ৰাইজো কেনেকুৱা আছেগৈ আমনি আজি খাবলৈ নোৱাৰে শুব নোৱাৰে ল'ৰা ছোৱালী ক'ত থাকিব নাইকিয়া মানুহবিলাক ক'ৰ পৰা খাব কেনেকৈ চলাব ভিতৰৰ পানী গেছ নাই কিছুমানে উপায় নাই খৰি নাই ভাত বনাই খাবলৈ ক'ত থাকিব ক'ত শুব কেনেকৈ স্কুল যাব ৰাস্তা তেনেকৈ ব্লক হৈ আছে ৰাস্তা খান্দিছে মাথৰ খান্দিছে সোনকালে আহি ভুৱন প্ৰভুৱে চাই যাব লাগে সেইটোৱে আৰু সহায় বিচাৰিছোঁ আৰু ইমানেই ধন্যবাদ খেতি আমাৰ চব লোকচানে হৈছে এতিয়া নদীটোতো পাৰ হ'ব নোৱাৰে আমাৰ গোটেই মহিলাসকলে পানী ভয়তে অহা নাই আমি সাহস কৰি আহিছোঁ মই অকল সকলোৱে মহিলাৰ ভিতৰত মই আহিছোঁ সাহস কৰি পিনে আপোনালোকে চাওক আজি দেখাইছোঁ আপোনালোকৰ ওচৰত আপোনাৰ নামটো কি আছিলে মোৰ নামটো দমন্তী দত্ত হয় মাছখোৱা পঞ্চায়ত কি পৰে আপোনাৰ পঞ্চায়তো আমাৰ চিমন চাপৰি অকণমান বৰষুণ দিলে পানী বেছিয়ে হয় ল'ৰাকেইটা স্কুল যোৱা কষ্ট হৈছে ভাত পানী খাবলৈ নাপায় এনেকৈ লঘোণকৈ যায় অটো চলা এইটো মাছখোৱা চৰকাৰৰ পৰা ৰিলিফ পাইছে ন চৰকাৰ বা সেইদিনাখন দিছিলে অলপমান তাৰপিছত নাই প্ৰেচিডেণ্ট ছেক্ৰেটাৰীও গুৰুত্ব নলয় কিমান দিন হ'ল পানী হোৱা একমাহ বেছিয়ে হ'ল কিয় কাৰণ হৈছে পানী এইটো চেৰেং নদীৰ মাথাউৰি ভাঙিলে